लोगोफोर नोंथांमोना क्लिपाव नुबाय जानांगो साननैसो सिगां जोंहा कमेडियान एक्टरफोरा भाइराल जागासिनोमोन जितु जिना हारिनि केसाव हमजानाय एक्टर्सफोर दायो बिथांमोना साब्रैनि सानै हमजाबाय लोगोफोर फार्स्टआवनो दिलीपआ हमजाबाय बेनिफ्राय दैदेनबारि दा सादेनबारिया हमजाबाय आरोना ओमफ्राय जिना हारिनि केसाव हमजादो जितु अनिल एक्टरनि कल रेकर्ड दङमोन दा कल रेकर्ड लबा जेबो जानाय नङामोन ससियेल मिडियाफोराव कल रेकर्ड लबा बारा गोरोन्थिया गिदिर जानाय नङामोन आरोना दा गोरोन्थिया ओरैबायदि गिदिर जादों माने सासे उन्दै गथ'खौ गाज्रि खामानि मावदोंनाया ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंना दा बेयावनो न'निफोरा माने एक्टरफोरखौ एक्सन खालामदों आरोना दा ओरैबायदि फावखुंगुर जानानै बे उन्दै गथ'खौ जुदि बेबायदि गाज्रि खालामनो गोनांबा दा हमजाखागोन आरोना बेबायदिनो बेबो माने सेंग्रा मानसिबा बै जुलि तुलि होनायनि बाथ्रा थागौमोन दा अलरेडि जुलि जाखानाय बिथांमोना बिनानाव हिसाबै फिसाजो हिसाबै बेबायदि सोमोन्दो जानाय दा जुलिबो होथावजाया सानै साथाम बेबायदि गाज्रि मावनाय दा बेबायदिनो माने जिना हारिनि दायाव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरोना दा खानै दंबावो लोगोफोर सानै दंबावो जिहेतु अनिल नार्जारि आरो सुबारना आरोना बिथांमोना दा बहा हाबसिना दङ मोननायथ' जायाखै दा हमजाखायो ओरैबायदि माबा मोनसे दायनिगिरि खामानि मावबा रावबो हाबसिनानै थानो हाया सानसे नङा सानसे एरेस्टआ जाखागोन थिग बेबायदिनो माने हमजागोन आरोना दा दायनिगिरि मावनानै मुं हाबसिना थानो माने नौनियाबोथ' प्रेसार होयो दा ओरैबायदि केस लोगोफोर ओरैबायदि केस दानि जुगाव माने साननै सानथाम नोङो दायनिगिरिखौ मावनानै साननै सानथाम जेल जानानै न'आव फैफिननो मोनगोन बेबो नङा माने ओरैबायदि जेल होयो 10-20 बोसोर खायफा दा नैबे 10-20 बोसोरथ' जानाय नङा एसे खम जागोन नाथाय एसे खास्ति जायो आरोना जेलाव सप्तासे थानानै बिराद खास्ति मोनो मानसिफोरा बेनिखायनो आरो बोसोरनै गाहाम थानो गोनांबाथ' मा जालाङो आरोना दा बिदिनोसै आरोना दायनिगिरिखौ मावनानै माने खाननै खानथामाव खारबोनो हाया डेन्जार केस जानो हमदो दानि जुगाव माने बाय बांला केस नङा आरोना गोबाव 10 बोसोर 20 बोसोर थानाय केस होनो हमदो आरोना मानसिफोरा बेनिखायनो गोरोन्थि मावनाया जोबोद साबधानसै आजिखालिनि जुगाव केसखौ ओरैबायदि डेन्जार होनो हमदो माने जिन्दागिबो जेल जानांगोन थिग बेबायदि आरोना बोरायनायलागैबो जेलाव थानो गोनां जायो किसुमाना माबा मोनसे गाज्रि मावनाया मार्डार खालामनाय एबा जिनाहारि खालामनाय बेफोरो बिराद गिनो लागा केस आरोना पस्क' केस दोङो दा मोनसे जोंहा ओरैबायदि सावरायदो माने बे एक्टरफोरखौ माने एसे साजा मोननाय आरोना एसे गोबावै जेल जानांनाय बेबायदि केस फोसावदो आरोना जोंनि बर' एक्टर्सफोरखौ दा मा जायो नायनोसै बिथां सानैया साब्रै दायनिगिरिनि माजाव सानै हमबाय दिलीप आरो दैदेनबारि थ' नोंथांमोना क्लिपाव नुखादो माने साब्रैनि सानै हमबाय आरोना जोंहा बर'नि कमेडियान एक्टर फावखुंगुरफोरखौ माने ओरैबायदि लोगोफोर नोंथांमोना क्लिपखौ नायलांग्रो बेखौबो नांगौ बेखौबो नांगौ बेखौबो नांगौ बेखौबो नांगौ
बेखौबो नांगौ Kisot bak kisot. Asala bak. बेखौबो नांगौ Kisot bak kisot. Asala bak. Kisot bak kisot. Asala bak. बेखौबो नांगौ Kisot bak kisot. Asala bak. बेखौबो नांगौ Kisot bak kisot. Asala bak. Kisot bak kisot. Asala bak. बेखौबो नांगौ Kisot bak kisot. Asala bak. बेखौबो नांगौ Kisot bak kisot. Asala bak. माने अनिलाथ' ओरैबायदि कल रेकर्ड भाइरेलखौ खोनाखाबाय नोंथांमोना दा कल रेकर्ड भाइरेलल'बा जेबो जानाय नङामोन दा बिथांमोना मोनसे लाजिथाव खामानिबो मावना लाबाय नालाय बिनिखायनो न'निफ्राय जितु बै जिनाहारि खालामजानायनि फिसाजोनि न'निफ्राय गोदोर एक्सन लादो आरोना पस्क' केस नोंथांमोना मिथिखायो बेखौ दा भिडिअ बेखिनिसै लोगोफोर आङो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन माने अखा हाबाय थादो दे लोगोफोर आङो एसे जंगलाव फैनानैसो भिडिअ लानो गोनां जादों माने उपाय गैया आरोना न'फोरावबो भिडिअ बानाय जाया बेनिखायनो आङो जंगलाव फैनानै भिडिअखौ बानायनाय जाबाय दा अखा एसे खमायदो ओमफ्रायो अखाया कन्टिनिउ हागासिनो दङ जोंनिथिं सानथामसोना जाबाय बिराद कन्टिनिउ हागासिनो दङ आरोना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बयनिसिमबो सोरबा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना गाज्रिबाबो कमेन्ट हर आरो मोजांबाबो कमेन्ट हर आरोना आं कमेन्टखौ नायगोन थेंक इउ स' माच